खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 करोड़ फैसाजों फाननानै फैदों। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ दंस' खालामदों। प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया, बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे व्यक्तिसो। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। प्रमद बर' बिथाङा एनडिबिफोरखौ 2 लाख 3 लाख फैसाजों फानदों। दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिफोरखौ दिनै फानदों होनो हायाखै। साख्रि होयै थासारियाव खालामनानै दोनदों। बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि बिक्रम दैमारीया। आरोबाव बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावोदि जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय बासायनो थाखाय राजनिति खालामदों। प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 करोड़ फैसाजों फाननानै फैदोंमोन। दा फाननाय बिटिसिखौ जोङो राज खालामफिननो थाखाय दिनै जों राजनितिकआव ओंखारदों। प्रमद बर' बिथांनो रायजो राजाया 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ दंस' खालामदों आरो रायजोआ बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों। जाहोना बेनोदि प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया, बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे व्यक्तिसो, नाथाय रायजोनो नांगौ समाजजों थानाय गावनि ओनसोलजों गोरोबनानै थानाय सासे व्यक्तिखौसो जोंनो नांगौ होनना फोरमायो बिक्रम दैमारीया। थारैनो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारीनि बिसि सेउली महिलारीया एमएलए मासिनि थाखाय गेलेनो खाबु मोनमारसिगोन नामा? सेउली महिलारीया दिनै क'क्राझार जिल्ला बिपिएफनि मावख'आव फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि आर'जलाइखौ गथायबाय। सेउली महिलारीखौ बिजाथि फसंब्ला 100 जौखोन्दो देरहानाया रोखा। बिपिएफनि हाइकामाना 3 नं क'क्राझार थामहिनबा 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय सेउली महिलारीखौ बिजाथि होनांगौनि थाखाय रायजो राजाफोराबो दाबि दैखांदों। लोगोसे बिटिसिनि सिफ हाग्रामा महिलारीनि अनजालि बिसि सेउली महिलारीयाबो क'क्राझार एलएसिआव बिजाथि मोननो हास्थायदों आरो बिजाथि मोननानै जुदि बिसायख'थि गेलेनो खाबु मोनोब्ला 100 जौखोन्दो देरहागोना रोखा होननानै गावबो बुङो। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 6 दान आबुं जाबाय। बे समाव काहिलिपारायाव थानाय बिथांनि न'आव फुंनिफ्रायनो जुबिननि बिसि गरिमा सइकिया गार्ग आरो नखरनि सोद्रोमाफ्रा जुबिनखौ गोसोखांनानै जर'खा सानाव गरिमा गार्गआ गावनो जुबिननि थांना थानाय समाव मोजां मोनग्रा जाग्रा आदारफोरखौ संदों। जुबिना मोजां मोनग्रा ना आरो जुबिन मोजां मोनग्रा आलु फुलकफिजों लोगोसे बानायनाय नाफोरनि ओंख्रिफोरखौ संदों आरो जुबिननि मुङाव मान बावदों। फारसेथिं सनापुराव जुबिननि मांखरसालिखौ लानानै सोरखारा जेबो राहा लायैनि थाखाय जुबिनखौ मोजां मोनगिरि अनसायगिरिफ्रा दुखु मोनदों। रबिबाराव गरिमा सइकिया गार्गआ गावनो गोथै सावनाय थिलिसिम थांदोंमोन आरो गाज्रि जानाय तिरपालखौ बोखारदोंमोन आरो बिनि जायगायाव गोदान गंसे तिरपालखौ होथेदोंमोन। गावनि थांना थानाय समाव जुबिना गोबां लोगोफोर दंमोन। बिसोरनि गेजेराव गोबाङानो रांखान्थियारि बिथिङाव सोनारनायमोन एबा गोबांथार धोनि लाखपतिमोन। दा सोंलु सिखांदों दि बे गिख्रंथाव समाव जुबिननि मांखरसालियाव बे लाखपति लोगोफोरा बहा थांखो? बिसोर मानो जुबिननि थाखाय एसेबो मदद होआखै एबा मदद गैया? जाय लोगोफ्रा दिनैनि समाव सिरि जानानै दं। जुदि दिनै बिसोर जुबिननि थाखाय सनापुराव अखाजों सिलिंखार जानाय जुबिननि मांखरसालिखौ मोजां हास्थायनाय थानाय मोनब्ला मदद खालामगौमोन, जेराव लाख लाख जुबिन मोजां मोनग्राफ्रा जुबिननि थाखाय मांखरसालिखौ समायना खालामनो फैगौमोन। दिनै संसदारि बाजेट जथुमानि नैथि खोन्दोनि 6थि साननैनि थाखाय मिरु बाजेटनि जथुमाखौ दोनथ'नायनि उनाव दिनै फुंनि 11 रिंगायाव मोन्नैबो सदननि जथुमाया फिन जागायफिनदों। सोनाब एसियानि दावराव-दावसि, आमेरिका आरो भारतनि फालांगि गोरोबथा, गाहाय बिसायख'थि कमिशनार जनेश कुमारनि हेंथायै अजद होनाय आरो गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि गेजेराव आरो एलपिजिनि जेंनाखौ लानानै लकसभायाव दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। शुक्रबाराव टिएमसिनि एमपिफोरा गाहाय बिसायख'थि कमिशनार जनेश कुमारखौ मावख'निफ्राय बोखारनो थाखाय मोन्नैबो सदनाव नटिस होदोंमोन। रबिबाराव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया गासैबो एमपिफोरखौ लाइजाम लिरनानै संसदनि मान आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय खावलायदोंमोन। बिथाङा लिरदों दि सदन आरो पार्लियामेन्टनि माखासे बाहागोफोराव माखासे सोद्रोमाफोरनि आखुआ पार्लियामेन्टारि सुबुंखान्थिनि मान आरो आब्रुथिखौ गोहोम खोख्लैदों। सदनाव बाहायनाय राव आरो नोजोर होजानाय सोद्रोमाफोरनि आखुआ बयनिबो थाखाय गोथौ साननो गोनां आयदा जादों। गुबुन फारसेथिं हारियाना, बिहार आरो उरिष्या बिधानसभानि मोन 11 मासिनि थाखाय बिसायख'थिया जाखांबाय। बेनि फिथाइखौ दिनै फोसावनाय जागोन होन्नाबो मिथिनो मोन्दों।
गलाघाट जिल्लानि सुरपतार उरियामघाट जयन्तीपुर रंजाली नोगोराव बर' रेबग्रा जुथुमनि 42थि बोसोरारि जोनोम सान फालिनायजों लोगोसे जर'खा थुनलाइयारि फोरबो खुंफुंनाय जादों। लोगोसे गलाघाट जिल्ला UBPOनि 6थि बोसोरारि जुथुम, धोनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 15थि बोसोरारि जुथुम आरो गलाघाट जिल्ला ABOBनि 16थि बोसोरारि जुथुम जथायै खुंफुंबाय थादों। जुथुमाफ्रा जोबोद थुलुंगाखांनायजों खुंफुंजागासिनो दं। 15 मार्च 2026 खालि बिलिफाङाव बर' रेबग्रा जुथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांनि आफादगिरि दैदेननायाव मावफुं सोद्रोमा, जिउनां सोद्रोमा आरो बायदि बायदि हालामारि आरो जिल्ला बर' रेबग्रा जुथुमनिफ्राय नुजाथिफैनो हानाय थान्दैफोरनि जुथुम खुंनाय जादों आरो बे जुथुमायाव गाहाय नेहाथारिनि बोसोरारि बिफोरमायथिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो आरो उननि थान्दै जुथुमायाव फिन सावरायफिननानै जोबथा गनायथि होनो दोनथ'नाय जायो। थान्दै जुथुमाखौ जर'खा लिरगिरि क्रिटिक्स राखाव बसुमतारी बिथाङा सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो आरो बानजाय आफादनि आफादगिरि नन्देस्वर दैमारी बिथाङा बराय बिबुंथि लाखियो। बर' रेबग्रा जुथुम आरो गुबुन गौथुमफोरनि गासै हाबाफारिया जोबोद थुलुंगाखांनायजों सोलिगासिनो दं। थांनाय हराव गोबारै अखा हानाय बार बारनायनि जाउनाव माखासे दखानफ्रा एफा एनै बायग्रबनानै खहा जादोंब्लाबो जोबोद मजबुदै साजायनाय गाहाय पेन्डेल, डेलिगेट जुथुमसालि, डाइनिं हलफोरा जेबो खहा जायाखै होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।